स' नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल नुनानै मिथिखाबाय बुजिखाबाय जे आरो फेसबुकावबो नुदोंबो जानो हागौ जे दिनै जों मानि सोमोन्दै रायज्लायनो सानदों स' गाइस जे सासे हिनजाव मानसिया गावनि जुनथु गोसोआव साननाय जे गावनि हौवाया मा खालामो बेखौ मा फैसा धार लानाय मा दार लानाय बुहुत नाना धरन खोथा आरोना बेफोर खोथाखौ बिथाङा भिडिअनि गेजेराव मोजांनो फोरमायदों स' गिबियावनो नोंथांमोना बे भिडिअ भाइरेल भिडिअखौ नायग्रोदो जुनथु बे गावनि गोसोनि खोथाफोरखौ फोरमायदों ओमफ्राय जों बिनि उनाव मोजाङै रायज्लायगोन आरोना सोर सहायबावनो लोगोफोर सिगांनिफ्रायनो बिराद सहायबोनांबाय आङो माने न'आव थाबानो थाखा फैसा दार लायो थास गेलेयो मदद खालामो बादाबो मानिया न'खरनि मानसिफ्राबो बिदि गाज्रि आखु नुवा आं नायबा आंखौसो बायदिसिना होनो फेसबुक ससियेल मिडियायाव शेयार खालामनो गोसो गैयामोन आङो आंनि पार्सनेल खोथाखौ बेयो लाजिथों बेखौ लाजिथों साननानै आङो शेयार खालामथारनो गोसो जाबाय थानो हायाखै आङो उन्दुनो सुखुवाखै हरनि हराव आङो नायनाय भिडिअ बानायबाय आं थानो हाथारिनि ओरैनो ससियेल मिडियायाव हिनजावफोरखौ खारनाय नुवा बेफोरबायदि हौवाफोरनि गाज्रि आखुनि थाखायनो हिनजावफ्रा खारो जानांगौ सोरनाबा उन्दुनो सुखुवा मानो सुखुवा थागासिनो आङो न'आव थाबानो बेफोरबायदि खामानि मावबाय थायो बियो गाज्रि मावथावै खामानिखौ मावो मोजांथ' सानखायानोसै गोदोनिफ्रायनो बाहेरायाव थानाय न'आव साननैसो थाबानो बायदिसिना मावथावै खामानिखौ मावबाय थानो नागिरो बेफोरबायदियावनो हिनजावफ्रा खारो हिनजावफोरखौसो दायनिगिरि बुंगोन खारबाथाय हौवाफ्रानो जिबायदि गाज्रि खोथा खोनासङा बेसे सहायनो माबा मोनसे जायोबा जोंहासो दुखु सहायनांगौ जायो उन्दुनो ओंखाराखै आङो जिरायनानैसो दंगासिनो आं बुहुद दुखु दङ नाथाय सहायनानै थागासिनो आङो गाबोननिफ्राय बे जुदि न'आव थाया बेफोरबायदि थांबाय थायो फेसबुकाव डाइरेक्ट लाइभ होनानै माबा मोनसे जानानै देखायगोन आं सहायनो हाला माने बिराद सहायबोनांबायना आं सिगांनिफ्रायनो बाहेरायाव थानायानो बेसेबांबा गोबाव जाबाय न'खराव हौवा मानसि गैयाबा बेसे खस्थ' जायो खनसे खननैल'बा मोनसे खोथा बारम्बार मोजां खोथाजों मोजां खुगायै बादा होबाबो मानिया रायनानै बादा होबाबो मानिया बेसे सहायबावनो आं मालाय थाखा फैसा आं नुहुरनाङाब्लाबोथ' आंहाबोथ' एसे सहायनांगौ जायोना बे माबा मोनसे जायोबाथ' आंबोथ' दुखु सहायनांगौ जायो हौवाफ्रा माबा मोनसे जायोबा हिनजावफ्रासो बेसे खस्थ' मोनो बुहुद खोथा दङ नाथाय सोर खालामजोबनो हाया बुंथावै खोथा दङ जाथावै जाथाय दङ माखासे बुंजोबनो हाया थेवब्लाबो
मानसिफ्रा सानगोन पार्सनेल खोथाखौ मानो शेयार खालामना लादों होननानै नाथाय बियो बादा खोनासङाना बिनि थाखायनो आङो लाजिथों साननानै एसेबाबो शेयार खालामबाय खिन्थु न'खरनि मानसिफ्रा गाज्रि मोननो हागौ आंखौ सिगाङावबो आङो वाट्सएपआव स्टेटास होखांबायना ओमफ्रायबो आंखौसो गाज्रि सानदों बुहुद खोथा दं नाथाय बुंनानै फोजोबनो हाया बयनावबो दुखु थायो बयनावबो टेनसन थायो नाथाय आंनिया आलादा मालायफोरनिजों मिलायखाया सुगानो गैया दा न'खराव थानो गिलुं गिलुंसो माला दिन मा जागोन फाथा गैया गावनो दा न'आव थानो हाया मोनसे खोथायाव बेफोर खोथाखौ सानोबाथ' आं बिराद दुखु जायो आङो नाथाय दुखु थाबाबो दुखु गैयि बायदि खिथायो आङो सहायनो हायियाव आङो भिडिअ बानायनानै हगारथारनो गोसो जाबाय लोगोफोर आं दहायो बे जेराव थांदों बे जायगायाव थांनानै बेखौ नागिरना लायदोंमोन लोगोफोर भिडिअआ नैबिथिं होदों आङो साइडआव नायनानै लाबानो जाबाय दायो नोंथांमोनाथ' बुजिखाबाय दां जे भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायदोंबा जे सासे हिनजाव मानसिया जे गावनि हौवानि आखुखौ फोरमायनाय आरो जेनेबा ना जे थाखा धार लानानै थास गेलेनाय मा गेलेनाय जेनेबा बुहुत नाना धरन खोथा आरोना आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों जे बे भिडिअआव जे सासे जेनेबा हिनजावसा मानसि आरोना बे मालायनि फिसाजोखौ न'आव हाबा खालामना लाबोबाय हाबा खालामनानै लाबोनानै जे बिदि आलाय सिलाय खालामनाया जेनेबा आंनि थाखाय एकदम मोजां नङा आरो बे खोथाया मिथिबायना गाइस आं जे मालायनि सासे फिसाजोखौ लाबोबाय नोङो जे बिब्दि खालामबा बे मोजां नङा मिथिबायना बिदि मानसिया बिदियानोथ' जेनेबा हिनजावफ्रा खारजायो मिथिबाय नों बिदियावनोथ' ओमफ्राय मा बुंसिगोन दा बेनिफ्राय हिनजावफोरनि दाय जाहैयो जेनेबा स' आं बेखौनो बुंनो सानदोंमोन आरो दिनैनि भिडिअखौ आङो बारा एसे सिम्पोलैनो दोनबाय मानो होनबा नोंथांमोना नुजोबखाबाय नङा होमबा स' आं दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयारल' खालामदो लोगोसे चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो नङा होमबा जों भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय टाटा बाय बाय गुड नाइट